अनजालिनिसिम फंसे खोथा एसेबां गोरलै नङा नोंखौ बावगारनाया। जानो हाया नों अन्थाइ बिखा सानै सानै मेंग्लिलाङो। गोजावलाङो आंनि सिमां मिजिंफोरा बैथा गैयै दिङाजों लोगोसे। सोर बुजिगोन नोंनो बुजियाखैबोला। सानथ्र'हायै मिजिं सानथ्र'हायै सिमां आंनि नुदोंमोन नोंजों। आगानसे आवगायब्लानो हां सरथे सरथे मोनो अब्ला नोंनो बुंदों अह नोंलाय मा बुजिनो। बे रावा नोंनिसिम सहैगोन बेनिबो आं जेबो मिजिं थिनो हाया। मानोना जेराव नों दं बेयाव आंनि गोरबोनि रावा जेबो बेसेन गैया। अनजालि अनजालि जों सानैजों नुनाय गासै सिमां मिजिंफोरखौ नों आंनिफ्राय लांफाजोबनाय मोनब्ला आं बिब्दि जानायानो नङा। आंनि रावा नोंनिसिम सहैमारदोंब्ला फंसे खोथा गोजोनै था अनजालि गोजोनै था।